बाक्सानि खाग्राबारियाव ब्रैसेथि खेराइ फोरबो फालिनो साखाफारा जादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खाग्राबारियाव ब्रैसेथि खेराइ फोरबोखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो 19 आरो 20 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारिजों खाग्राबारि खेराइसालिनि लांगोनायाव गाजा गोमजा मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थामथिम खालामदों। थामथिम खालामनायावनो जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारिया लाइभ एक्सक्लुसिभनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लादो। दरसे गामि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खाग्राबारि गामियाव 41थि खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय साननैनि हाबाफारिजों लादों। लोगोसे बे समाव आं दंफैयो। बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै खुंफुंनो थाखाय माखासे साइनासालि लुफुंनाय, माखासे केमेरामेनखौ आं माखासे दिन्थिफुंनो खामानि मावबाय थानाय टाइमाव बिथांमोनखौ माखासे दिन्थिफुंनो होगासिनो। बे समाव जोङो माखासे बिथांमोनाव बा फुजा खेराइ फोरबोनि आफादगिरि बा आरसिनि नेहाथारि बिथांमोनावबो माखासे जों मिथिना लागोन। बे समाव जोङो सानबेसेनि हाबाफारि लागोन आरो बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैगोन आरो बबे बबे जायगानिफ्राय बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन, बे समाव जों माखासे खोथा मिथिना लागोन। आङो बे खेराइ फोरबोनि आरसिनि नेहाथारि बिथांनाव जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै मिथिना लागोन। आफादगिरि बिथांनाव जों माखासे खोथा मिथिना लागोन। नोंथांमोना ओरैनो बे खेराइ फोरबोखौ सानबेसेनि हाबाफारि लादों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दायो जोङो बे खेराइ फोरबोखौ जों साननैनि हाबाफारि लादों, खाथिनि 1 आरो 2 थारिख, लोगोसे 19 आरो 20 अक्ट'बर। जोङो देग्लाय थांनाय बोसोरफोरनि बायदि जोङो देग्लायबो जोङो खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। नोंथांमोना ओरैनो बोसोरबेसेसो जाखो बे खेराइखौ खुंफुंनाया? बे खेराइ फोरबोखौ खुंफुंनाया गोबां बोसोर जाबाय। जों हयथ' किसुमान बोसोरफोरखौ जों नुबोआखै, खिन्थु जोंनि जिथु जों लिरना दोननाय बायदियै जोंहा दा 41 बोसोराव 41 बोसोराव आगान होबाय। दा देग्लाय जों बे 41 बोसोर दिनै देग्लायनि खेराइ खुंफुंनायखौ जोङो मोजाङै मोजां गाजा गोमजायै जों जेसे हायो एसे जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। ओरैनो बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैगोन आरो बबेनिफ्राय आलासि महरै बाहागो लाफैगोन? जोंहा ओरैनो फुंनि 8 रिंगानिफ्राय जोंहा गारजा होनाय दं, गारजा फुजा। बेनिफ्राय जोङो 3 रिंगानिफ्राय जोङो ओरैनो सावराय मेल, जोङो सावराय जुथुम खुंफुंनो आखायाव लादों। जाहाथे जोङो खेराइखौ मानो होयो, खेराइ फुजाखौ जों खेराइ फोरबोखौ मानो फालियो, जाहाथे बेफोरनि सायाव माखासे सावरायनाय जागोन। लोगोसे इयुन जोलै जाहाथे लाइमोनफ्रा खेराइया मा, खेराइखौ मानो होयो, खेराइ फोरबोखौ मानो फालियो, बेखौ जाहाथे मिथिलाङो। खेराइ फोरबोजों लोगोसे दिन्थिफुंनो नोंथांमोना मा मा हाबाफारि लाफागोन लोगो? खेराइ फोरबोखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे जोंहा 3 बाजिनिफ्राय 5 बाजिसिम जोंहा सावराय जुथुम, आरो लोगोसे 5 बाजिनिफ्राय जोंहा 9 रिंगासिम जोंहा हारिमु आयदा दं। लोगोसे 9 रिंगानिफ्राय जोंहा मोनायाव खेराइ फोरबो देवदिनि फसंनाय जागोन। सानबेसेनि हाबाफारि होनदों? 1 खाथि आरो 2 खाथि साननैनि हाबाफारि। गिबि सानाव सोरबाफोर गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन नामा? गिबि सानाव सावराय जुथुमाव जोंहा गाहाय आलासि महरै जोंहा बिटिआरनि EM गौतम दास बिथाङा नुजाथिफैगोन। लोगोसे मथंगुरि समस्तिनि TCLCC चेयारमेन बिथां बिनय बैष्णब बिथाङाबो हाबाफारियाव नुजाथिफैगोन। लोगोसे गबर्थना ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट UPPLनि आलाराम बर' बिथाङाबो नुजाथिफैगोन। नोंथांमोना दिनैहाय गाबोननिफ्राय खेराइ फोरबो खुंफुंगोन। लोगोसे नोंथांमोना गासै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरनो सानगोन? गासै रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायबाय, जाहाथे गासै रायजो राजाफ्रा जोंनि बे प्रग्रामाव, बे हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैयो, हेफाजाब होयो, आं बेखौनो खावलायबाय। नोंगौ, बिथाङा आरसिनि आफादगिरि, लोगोसे जोङो गामिनि सासे बारग' बोसोनगिरि, बिथांनाव जों माखासे मिथिना लानो। दिनैहाय नोंथांमोना मा फोरमायनो खेराइ फोरबोनि थाखाय बेनि सोमोन्दै? जों खेराइ फोरबोखौ देग्लाय गोख्रोङैनो खुंनो नाजादों। बे खेराइ फोरबोखौ खुंना फैनाया 41 जाबाय। दासिमबो जोङो खुंना फैगासिनो दङ। आरो जोंनि बे खेराइ फुजानि लोगोसेयैनो जाहाथे बे गोख्रोङैनो जोंनि बर' हारिया आरो बांसिन मोजाङै मोजां खुंफुंनो हाथों, आरो बिनिफ्राय बांसिन साबसिन खोन्थानो हाथों,
आरो बेफोर बे खेराइ फुजाखौ जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव गासिबो प्रसार खालामनो हाथों जों बेखौनो हांख्रायनानै हांख्रायगासिनो दङ जाहाथे जोंनि खेराइ फुजाया बर' हारिनि गेजेराव थांनानै थाथों लोगोसेनो बर' हारिनि खेराइया जोंनि सारे माबायावनो भारतबर्षआवनो जाहाथे प्रसार खालामनो हायो बिनि थाखाय आं माबा बिबुंथि लाखिनाय जाबाय। नोंथांमोना बोसोरफ्रोमबो बे खेराइखौ फालिनाय जायो नामा? प्रत्येक बोसोरावनो जों फालिगासिनो दङ फालिनानै फैगासिनो दङ दा देग्लायबो आगोलनिख्रुइबो साबसिन हामसिन जों खेराइखौ फालिनायनि थाखाय सेस्था खालामदों। नोंगौ बिथाङा बोसोनगिरि गामिनिनो लोगोसे आङो आरसिनि नेहाथारि बिथांनावबो जों माखासे खोथा मिथिलाङो बेनि सोमोन्दै आरो लोगोसे बिथांमोना दिनैहाय खेराइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों लोगोसे दिनैहाय बिथांमोना माखासे सायनासालि लुफुंनायाबो सोलिगासिनो दं लोगोसे सायनासालिजों लोगोसे माखासे बिथांमोनाव जोङो दिनै गाबोननिफ्राय गिबि साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों बे समाव आङो आरसिनि नेहाथारि बिथांनावबो जों माखासे नोंथांमोना मा फोरमायनो सानो दिनै? गिबियावनो आं बड'लेण्ड मोब्लिबखौ बरायग्रोबाय आङो बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै आं फंनैसो बिबुंथि लाखिनो नागिरदों। जोंहा खाग्राबारि बर' गामि आफादा 47थि खेराइ फोरबो फालिथायखौ दिनै गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोंहा आखायाव लादों साननैनि हाबाफारियाव। दायो जोंनि बाथौसालि आरो गारजासालिखौ जोङो खामानि मावनायाव जोंनि रायजो राजाफ्रा साखाफारा जादों। दिनै जोङो खेराइ फोरबोखौ सिगांनिफ्राय जेरै फालिबोयोमोन बे फालिनाया दिनै जोङो माने फिसानिफ्राय देरसिनाव देखायनो थाखाय जोङो जोंनि रायजो राजाफोर गोरों गोरा बोसोनगिरि बिथांमोननि माबानायाव बोसोनाव जोङो जोंनि बे खेराइ फोरबोखौ जों एसेबाबो डेभेलप बा उन्नतियाव जों रायजो राजाफोरनो बा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि खेराइ फोरबो बा गारजासालि बा जोंनि बाथौ धोरोमखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा दिनै फिसानिफ्राय गेदेरसिन खालामनो होननानै जोङो आवगायबोदों। साननैनि हाबाफारि लानानै जोङो 1 खाथियाव जोंहा 8 बाजियाव फिरफिला बिरगोन जोंनि गामिनि फिरफिला लोगोसे बेनि उनाव जों गारजासालियाव थांगोन रायजो राजाफ्रा। गारजासालियाव जोंहा सान्द राजा लोगोसे गंगार राजा बेफोरबायदि माने जोंनि गारजासालिखौ जोङो बायदिसिना फिथाइ सामथाइजों जों बावगोन। बेनि उनाव जोंनि बेलासियाव हाबाफारि दङ जोंहा सावरायमेल। बे सावरायमेलाव जोङो आलासि महरै जोंनि बिटिआरनि EM गौतम दासखौ जोङो आलासि महरै खावलायदों। लोगोसे बे सावरायमेलाव जोबनाय लोगो लोगो जोंहा गामिनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाखौ जोङो हारिमु आयदायाव बिथांमोनखौ जों बादाय होगोन। बादायलायनायनि उनाव बिथांमोना जाय साबसिन देखायनो हागोन बिथांनो जोंनि बानजाय आफादनिफ्राय जोङो माबा मोनसे बिथांनो प्राइज बा माबा मोनसे होगोन। बेनि उनाव जोंहा 9 बाजिनिफ्राय खेराइ दौदिनि मोसानाय खेराइसालियाव जोंहा बे दौदिनिखौ जों मोसाहोगोन। बे खेराइ मोसानाया हरनि 9 बाजिनिफ्राय साननि 9 बाजियालागै थागोन। बेखिनियानो जोंनि बे नोंथांमोना बे खेराइ फोरबोखौ खुंफुंनाया बा नोंथांमोना बे खेराइ फोरबोआ दरबेसे गामिजों खुंफुंनाय जायो ओरैनो? जोङो दा गामि दरसेजोंनो खालामनाय जायो गोदोनिफ्रायनो। जोंनिया गामिया गेदेर 140 गिरिसो दङ। जों गामि दरसेयैनो खालामनाय जायो। बेवहाय खाथि खालानि आलिगुरि खान्थालगुरि दुम्बुरगुरि गबरथना बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैयो नायनायाव गाजा गोमजायै। बेखिनियानो। नोंगौ बिथाङाबो माखासे खोथा बुंथिबाय। लोगोसे गाबोननिफ्रायनो बिथांमोना गिबि सान लोगोसे दिनैहाय गाबोननि थाखाय जाफुंसारनो थाखाय माखासे सायनासालि लुफुंनाय आरो लोगोसे माखासे बिथांमोननि हाबाफारिखौ मेहेर गोनाङै जाफुंहोनो थाखाय साननैनि हाबाफारि लादों बिथांमोना। 47थि खेराइ फोरबोआ बिथांमोननिया
मोजाङै जाना थागोन होननानै फोरमायदों। माखासे दिनैहाय बे नुथायानो जाबाय खाग्राबारि गामि। बे खाग्राबारि गामियावनो बिथांमोना 41थि खेराइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय दिनैनि बे खाग्राबारि गामिनि माइनाव खेराइ फोरबोखौ जोङो साननैनि थाखाय हाबाफारिखौ लादों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जोंनाव नैबे गाजा गोमजायै मावगासिनो दं जाहाथे जोङो सोरबा अननानै अननायफोरखौ हरोब्ला जों गाहाम जागौ। आरोबाव जोंहा मोनसे खामानि दंबावो हजों थांनानै गाबोननि मोनायाव जोङो एखेबारे माने गाजा गोमजायै जों खेराइखौ खुंनो नागिरदों। बाहायनो जोङो जोंनि खाग्राबारिखौ गामिनि आइ आफाफोरखौ जों ज' जानानै थानो खोथादों। गतिके जोंहा रन्दिता गौतम दास फैगोन ओजोंहाय माबा माबि सरकारनि मानसि गतिके इयावनो जोंनि बे आइ आफाखौ जोङो जमा खालामनो थाखाय बिथांमोना ओरैनो बे खेराइ फोरबो खुंफुंनाया बोसोरबेसे जाखो ओरैनो? जोङो आं बर'नि बारा रोङा हारसानिखौल' बुंनो थाङो 41 बोसोर जाबाय जोंनिया। बेयाव जोङो जेबो हानि बिगिनि जायाखै जोंनो इसोरा मोजाङै नायफिनदों। नोंथांमोननि खेराइ फोरबोआ गाबोन फैजागोन ना? गाबोन फैजागोन 1 खाथिनिफ्राय। नोंथांमोना दिनै खामानि मावगासिनो दं? जोङो खामानि मावगासिनो दङ। बे नोंथांमोननि गारजासालियाव दा नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ। मोनबेसे गामिया ओरैनो बे बाहागो लागोन? बेयाव जोंनाव गामि दरसेल' जाहैयो। नोंगौ बिथाङा गाहाय दौरि बिथाङा फोरमायना होबायदि बिथांमोननि गारजासालियाव बिथांमोना खामानि मावगासिनो दं गाबोननि थाखाय। लोगोसे बिथांमोना गाबोननिफ्राय लानानै साननैनि हाबाफारि लादों। बे साननैनि हाबाफारियाव बिथांमोनाव बाहागो लाफैगोन होनना बुंदों बिटिआरनि EM गौतम दास बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। लोगोसे बिथांमोननि दिनैनि मेहेर गोनाङै बिथांमोना खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। बिथांनाव जों माखासे बिथांमोननि मन्दिर दङ। बे मन्दिराव मा बिथांमोना बबेयाव मा हाबाफारि लागोन बिथांनाव जों माखासे मिथिगोन। बे समाव बे मन्दिराव नोंथांमोना मा खालामगोन ओरैनो? जोङो नैबे गाबोन जोंहा नैबे मन्दिरा जाहैबाय जोंनि एखेबारे माबा गराय राजा सान्द राजा होननाय जायो बे आरोखि। बे मोनसेया बे जाहैबाय गखायनि नैबे बेबायदि आरोखि। ओंखायनो जोङो फारसेनिफ्राय लारि लांनानै नै बाहाय नै बे जाहैबाय माबा बै नारें मोराय होननाय जायो। गोदोनि दिनाव जोंखौ गासिबो खिथालांखानाय आबै आबौफ्रा ओंखायनो जों बेखौ नारें मोराय होननाय जायो आरोखि। बै मोनसेया जाबाय न'बैनि थारमाने ओजोंहाय सिख्रि सिख्लाफ्रा फैनानै बाहाय जिरायबाय न'आव बेखायनो जों बेखौ न'बैनि होननानै बुंनाय जायो। बे थिङा जाहैबाय जोंनि गोदोनि गागि बर' माबानि गारजासालि माइनाव फोरबोखौ जों बाहायनो खुङो। जों दा मोनायाव साथि जलायगोन बे गारजानि नामाव। गासिबो जोंहा बेयाव गाजा गोमजायै फैगोन जोंनि माबाफ्रा रायजो राजाफ्रा। ओंखायनो जों बाहाय आलारि बाथि सावनानै गय फाथै जरा होनानै थाखा फैसा होनानै जों खुलुमनानै माइरं दनसे दोननानै थुलुंसि दुंग्रि दोननानै जोङो आरामसे खुलुमनानै इसोरखौ बोर बिनानै जों न'आव थांसिगोन आरोखि। आरो बाहाय माखासे नुथायानो बेनो जों बिथांनाव जों माखासे मिथिनानै लानो बेफोरनि सोमोन्दै बे मोनसेखौ मा होनदों? बे जाहैबाय हाजो दन्दरनि गंगार राजा। बेखौ जोंबो बोसोरे सिबियो। बिथाङा जोंनाव फैनानै मा जागोन मा मागोन खालामो। जों ओंखायनो बिथांखौ बबाव फज'गोन बबाव फज'आ बेखायनो जोंखौ बांला लुनाय जायो आरोखि। बे बांलाया जाहैबाय गंगार राजा जिरायग्रा जेनेखा हाजो दन्दरनिफ्राय फैनानै जिरायनाय। बाहाय जोङो जुमाय थाइसे होयो गय फाथै होयो बिथांनो। ओंखायनो जोंखौ इसोर बादि भाबियो आरोखि बिथांमोना। ओरैनो मोनबेसेसो नोंथांमोनाव बेनि हाबाफारि बा मोनबेसेसो ओरैनो नोंथांमोना बेबायदि लुनानै मोनबेसेसो लुफुंनाय जायो? जोङो गासैजों मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सातथा आठथा नथा जायो। आरो लोगोसे बैयाव मोनसे दिन नुबावदों बेखौ ओरैनो मा बुंनाय जायो? जों बिथांनाव माखासे फारि बे नुथायानो बे नुथायखौ जों बिथांनाव जों माखासे मिथिनानै लानो होनायनि थाखाय दिनैहाय बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों। बे नुथायखौ मा होनना बुंदों जों? जाहाथे जों बेहाय गासैखौबो फोरबोखौ खालामजोबनायनि उनाव जोङो मा खालामो जोंनि गासिबो बेहाय हारसा गंगार बायदिसिनाफ्रानो फैयो। जोंबो बेखौ बै खौराफ्रा जे आल्लाह होनो आल्लायाबो जोंखौ मुसलमानफोराबो जोंखौ जोंनि मिथिनानै गावसोरबो इसोरखौनो आल्लाह होनो आल्लाहखौनो इसोर होनो होननानै जोंबो आल्लाह होननानै होनाय जायो आरोखि। आल्लाह होननानै बुंनाय जायो। आल्लाह बोराय होननाय जायो आरोखि। इयाव जोंनो मा होयो थालिर गोमोन होबाय प्रसाद होबाय दाउसा मासे गोसोम ओरैनो गावसिनि नामाव हाथारना होनांगौ जाहैबाय आरो। हाथारथारा एसे
जब खालामनांगौ जाहैबाय जेनेबा हांसो फारौ दाउ बाजाराव फानग्राफोर बादि बेबायदि आरोखि नोंथांमोनाथ' साजायनाया गाबोनै मोजाङैनो साजायगोन ना आजादि गाबोन जोंहाथ' फुरा जाजोबगोन आरो गाजा गोमजा बिसि फिसायाव फैनानै ग्रोम ग्रोम जोङो बाहाय गासिबो जोंनि बे गारजा खुंनायखौ माबा होफैगोन हेफाजाब होफैजोबगोन आरोखि ओरैनो फुंबिलिनिफ्रायनो लागोन नामा बे जोङो फुंबिलिनिफ्राय 8 बाजिनिफ्राय लागोन आरो जों 8 बाजि ओमफ्राय ओरैनो मोनाबिलिनि 2 रिंगा 50 मिनिट जाबाय 2:30 बेलासि समनि बिदि आरोखि ओरैनो बेसेबांसो ओरैनो बे हाबाफारियाव बा खेराइ नोंथांमोननि खेराइ फोरबोआव ओरैनो बबे जायगानिफ्राय फैगोन ओरैनो बेबादिनोथ' जों बाराद्राय प्रग्रामखौ होथ'वाखै जों गामिनि गेजेरजों बेखौ खुंनो आखायाव लाहार फाहार खालामदों आरोखि आरो खाथि खालानि फैगोन सोरबा जेनेबा दुमब्रुगुरि आलिगुरि खान्थालबारि बिसोर आरो सनबारि बिसोर फैगोन आरोखि दा जों बेखौनो एसे मोजाङै अयबर्थना खालामनो जों स्टेज लुखाबाय गतिके बिथांमोनखौ जों मोजाङै मोजां जाहाथे अबंलावरिफोरा मोजाङै मोजां बोर होलाङो जोंनि फोरबोखौ मोजाङै नुलाङो नोंथाङा गाहाय दौरि हिसाबै दिनैहाय नोंथांमोननि खेराइ फोरबोआ दि गाबोन जाफुंसार होनो थाखाय रायजो राजानिसिम नोंथाङा माबायदि खावलायहरगोन जों गाबोन खेराइ फोरबोखौ खुंनो थाखाय आं आसा खालामो गासैबो आइ आफाया बा जोंनि बे माबानि बानजाय आफादफोरनि मावफुं आफादफोरा जाहाथे आंजों हेफाजाब होयो बा आइ आफाफोराबो नै इ जायाखै होननानै आंखौ बोसोन होयो आं ओंखायनो खुंफुंलांनो हागोन आरोखि आरो आङो गोसोआव सानना लादों बा आनान गसाइनि सिगाङाव बोर बिदों दिनै जोंनि खेराइ फोरबोआ जाफुंगोन आरोखि एखेबारे सियरखा बेखिनियावनो आंनि खिनाया बुंनाया नोंथांमोना साननैनि हाबाफारि लादों जों साननैनि हाबाफारि लादों नंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय आरो बे जों जिखिनि आगोलाव जिखिनि नुथाय बिथाङा माखासे फारि फारि खोन्थालांदों बिथाङा गाहाय दौरि हिसाबै बिथाङानो बेनि गेजेरजों फोरमायना होबाय आरो लोगोसे बिथांमोननि हाबाफारियाव जाफुंसार होनो थाखाय माखासे रायजो राजाफोरा मदद होफैनांगौ होननानै बिथाङा खावलायदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै